हेलो लोगोफोर दायो आङो बेबायदिनो काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दंफैयो आरो बेयाव मानि थाखाय फैदों आङो दायो क्लियारलि मिथिजोबनाय जायाखै दा नै जोंना ब्रादार जुवेल दङ ब्रादार जुवेलानो आंनि चेनेलाव गासैखौबो बेयाव मा जानो थांगासिनो दङ खिथाहरनो थाखाय आं ब्रादारखौनो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरो स' लोगोफोर मा होनो आं बिथांमोनखौहाय बे प्रग्रामनि मेसेजखौ बिथांमोननो हरदों आं बेवहाय जों दा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दंफैयो काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेवहाय जौगा फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे डान्स कम्पिटिशन जायखौ जों बुङो डान्स बड'लेण्ड डान्स बे डान्स कम्पिटिशनखौ अर्गानाइज खालामदों स' बेखौनो जों बिथांमोनाबो फैबाय ओमफ्राय आंबो फैबाय माखासे पार्टिसिपेन्टफोरजोंहाय रायलायनो मा रोखोम मोनदों डान्सखौ कम्पिटिशन खालामनानै ओमफ्राय मा एक्सपिरियेन्स मोनदों जोंबो बिसोरजों माखासे एक्सपिरियेन्स शेयार खालामलायनोसै ओमफ्राय जा मोनो बेखौ नोंथांमोननो जों देखायनो सेस्था खालामसै आच्छा दा जेनेबा बेयाव उइनार जानायफ्रा मा राहा लानाय 30,000 फर्स्ट विनार सेकेन्ड विनार 20 एन्ड थर्ड बिदिनो 20 जागोन ओमफ्राय बैयो सेकेन्डआ 25 जागोन आरोखि ना 20, 25, 30 I guess आच्छा अब्ला ब्रादारनिफ्रायनो गासैखौबो बेयाव मा जादों गासैखौबो मिथिजोबखाबाय अब्ला गोजोननाय थाबाय ब्रादारा बेखिनि खोथाखौ आंनि चेनेलाव खोन्थानानै होनायनि थाखाय दा आरो पार्टिसिपेन्टफोरजों जायफ्रा मोसानाय बाहागो लादों बिथांमोनजों बे माखासे खोथा बाथ्राफोर रायलायसिगोन सोंसिगोन सोंलायनो अननानै भिडिअखौ नायलांदो दा आङो सिङाव हाबनो नागिरगासिनो दङ आङो बेयावनो डान्सखौ होगासिनो दङ आङो सिङाव थांगासिनो नै बेयावनो दा जाय बिथांमोनानो डान्स पारफरमेन्स खालामो बिथांमोनाल' अनलि हाबनो मोनो दा सिङाव दङ नै बै बिनानावा मोसासिगोन आरो दायो बेयावहाय जाय बिथांमोना जाज जादों बिथांमोनाल' हाबनानै दङ आरो बेजों लोगोसे जाय बिथाङानो मोसागोन बेल' हाबनो मोनो आरो दा नायदिनै माखासे बुजायगासिनो दं आरो जाजफोरा नै बुजायगासिनो दङ नायलांबाय थादो आरो माखासे मोसाखावरिफ्रा बेयाव दं आरो बेजों लोगोसे नैबेजों लोगोसे बिमा बिफाफोराबो फैफानाय जादों आरो आच्छा आब'आ मा गामिनिफ्राय फैदों ओरैनो हा आच्छा ओमफ्राय बेयावहाय नोंसिनिफ्राय मोसानो फैदों नामा जोंनिफ्रायथ' जों गामिनिफ्रायथ' बेलेग फैनाय जायाखै आंनि फिसाजो फैदों आरो फिसाजोखौ लाबोदों आरो गोजोननाय थाबाय मोसानो मोनथ'वाखै नामा मोसाखांबाय आच्छा दे बिदिबा गोजोननाय थाबाय आरो आब'आ आं बरपेटा रडनिफ्राय फैदों ने आच्छा मोसाथ'नो मोनथ'वाखै आच्छा दे बिदिब्ला गोजोननाय थाबाय आरो नैबे नानिमोनाबो मोसागोन आरो ना दा बेयाव रेस्ट लानानै दंफैयो अरे नहीं रे बिनानावाबो मोसागोन पुंटी अपनी कट पर आहिছিলে हाँ बासुगाव এতিয়া মানে ডেন্স কৰিছে ইয়াত ডেন্স কৰি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে যেনিবা ভাল লাগিছে না আপুনি ক'ত পৰা আহিছিলে পুंटी বঙাইগাঁৱৰ পৰা এতিয়া মানে ডান্স কৰা হ'ল এতিয়া কৰা নাই কৰিব না আচ্ছা ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে যেনিবা ভাল লাগি আছে এক্সাইটেড আছো আৰু কেনেকুৱা পাৰফৰ্ম হ'ব দে মনত সাকসেস হব লাগে আচ্ছা চেষ্টা কৰিবি তাৰপিছত হ'ব আৰু কি না ধন্যবাদ থাকিল মন্ত্ৰীক सिगांथारावनो आङो सिस्टारखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय दायो आङो सिस्टारनाव बेखौनो सोंगोन दा बेयाव डान्स जिथुनाखि कम्पिटिशन सोलिगासिनो दङ दा बिनि सोमोन्दै सिस्टारा सुंद' बुंहरनोब्ला मोजां जागौ बे बड'लेण्ड डेन्सखौहाय जौगा फिल्म प्रडाक्शना जेनेबा बानायदों ओमफ्राय बेखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय गोबां जेनेबा जोंनि बे डिस्ट्रिक्टफोरावहाय मोसानाय कम्पिटिशन जानाया खम आरो जाबाबो जेनेबा मोनसे डिस्ट्रिक्ट बा मोनसे एरियायाव जानानै थायो बिदि मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्टजों ज' जायाखै बिनि थाखाय आरो जेनेबा जायफोर गामियाव थानानै गावनि रोंगौथिखौ देखायनो हायाखै थांनो हायाखै गोजानावहाय गोजौआवहाय बेफोरबायदिनि थाखाय बेखौ बानायनाय जादों जेनेबा गाव गावनि रोंगौथिखौ देखायनानै माने गाव जौगानो हायो जेनेबा देरहाबाथ' गोजौ लेभेलावहाय थांनो हागोन आरो ना जेनेबा नोङो कम्पिटिशन खालामाबा जों रावबो मिथिया जोंनि रोंनाया माबायदि बेसे बुरजा बेनिखायनो जोङो जेनेबा जोंनि रोंगौथिखौ देखायनानैसो जों बेसेबां रोंदों बेसेबां रोङाखै बेखौ मिथियो नालाय बेनि थाखायसो बेबायदिनो गोबांथार गामि ओनसोलफ्रावबो टेलेन्टेड दङ दा बेनिखायनो बेफोरबायदि गावनि रोंगौथिफोरखौ देखायोब्ला गावनि थाखायनो मोजां आरो दा सिस्टारनिफ्रायनो मिथिनो मोनबाय थेंक इउ से सिस्टार दा आङो सिङाव फैबाय आरोना जि जायगायावहाय डान्स
पार्टिसिपेट खालामो बे सिङाव आं फैबाय बेनारा बेनो आरोना नायनानै लादो आरो बेजों लोगोसे आङो सारमोन दङ बेयावहाय सारियाव जिरायनानै दङ नै जाजफोरा बिथांमोनानो जाय बिथांमोना बेयाव डान्स खालामदों बिथांमोननि डान्स खालामनायखौ बबे स्टेपफ्राव रं जादों बिथांमोना बेयावहाय जाजफ्रा सेलेक्ट खालामनानै लानाय जायो आरो नै सारमोना बेयावनो दङ आं सारमोनजोंहाय जेबो कन्टेक्ट लानाय नंला बिथांमोना आंनि भिडिअनि दारैनो जाय बिथांमोना मोसाखावरि बिथांमोनखौबो नुलांजोबखागोन अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर सिगांथाराव आङो सिस्टारखौ बरायनानै लाग्रोबाय दा सिस्टारा मा गामिनिफ्राय फैदों आरो मा नाम सिस्टारा खोन्थाहरनो हागोन आंनि मुङा रुखुमनि बसुमतारी आं बासुगाव दख'रानि सेराखनसे गामिनिफ्राय आच्छा ओमफ्राय दा सिस्टारा बेयाव डान्स खालामखांबाय नामा औ खालामखांबाय दा बेयावहाय डान्स पार्टिसिपेट खालामनानै मा रोखोम मोन्दों गोसोफ्राव जेनेबा जोबोद गोजोननाय मोन्दों इन्टारेस्टिं मोन्दों ना औ इन्टारेस्टिं मोन्दों ओमफ्राय दा एसे ख्लाब मोन्दों रिजाल्ट खोनासंनो लुबैदों आच्छा ओमफ्राय सिङाव दि जाजफोर थायो दा बे जाजफ्रा मा बुंदों ओरैनो जेनेबा नोंथाङा मा स्टाइल खालामो बिदि होनना सोंदों आच्छा ओमफ्रायो मालानिफ्राय मोसानो लाया ओमफ्रायो मा सोंबावोमोन बावलायलांबायसो आच्छा बावबाय जिखिनिया जेनेबा बावबाय दा सिस्टारा डान्स लागासिनो दङ नामा औ लागासिनो आच्छा अबेयाव लादों दायो जेनेबा जोंनि बासुगावआवनो दं अल हफार्स गें आच्छा दा डान्सनि गेजेरावबो बहुद दङ जेनेबा हिप हप बेबायदिनो ब्रेक डान्स स्टेप डान्स बहुद दङ दा बेनि गेजेराव बबे मोनसेयाखौ जेनेबा इन्टारेस्टिं मोनो सिस्टारा हिप हप एन्ड आर्किं बहुद इन्टारेस्टिं जेनेबा स्टुडेन्टस लाइफआव बेबायदि जेनेबा डान्स फरायनायजों लोगोसे बेफोरखौ गासैखौबो लांफायोब्ला जोबोद इन्टारेस्टिं जायो दा आवगायलांनांगौ बयबो दा सिस्टारा जेनेबा एक्ट्रेसफोर जानो गोसो दं नामा गोसो दं आच्छा गोसो दंना आच्छा बिदिब्ला नाजाबाय थादो दा बेखिनिखौ सिस्टारा आंनि चेनेलाव खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउसै आरो सिस्टार आं बांगालदबा गामिनिफ्राय आच्छा बांगालदबानिफ्रायनो जेनेबा नानिनि इयार्सआ बेसेसिम थांखो दायो आंनिया 13 मा क्लासाव फरायदों दायो ओरैनो आं क्लास 9 आच्छा दा सिस्टारा बेयाव डान्स खालामखांबाय औ बेयाव डान्स पार्टिसिपेट खालामनानै गोसोफ्राव मा रोखोम मोन्दों दायो आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आच्छा ओमफ्राय सिङाव जाजफोर दङ दा बे जाजफ्रा मा बुंदों जेनेबा सिस्टार मोजाङानो बुंदों आच्छा आं खाग्राबारि गामिनिफ्राय फैदों खाग्राबारिनो आच्छा दा सिस्टारनि इयार्सआ मा आं इयार्सआ 14 इयार्स आच्छा मा क्लासाव फरायगासिनो ओरैनो 9आव ने दायो सिस्टारा बेयाव डान्स खालामखांबाय औ खालामखांबाय मा मेथाइखौ डान्स खालामदों ओरैनो ज्राम ज्राम हादोंखौ आच्छा ओमफ्राय मोजाङैनो जादों दा गोसोफ्राव मा रोखोम मोन्दों दालाय गोसोआव मोजां मोन्दों जाजफ्रालाय ओरैनो मा बुंदों मोजाङानो बुंदों आच्छा दे सिस्टार दे नाजालांबाय था फिउचाराव मा जानो सानो जेनेबा एक्ट्रेसफोर जानो गोसो दंना गैया जेनेबा बर' एक्ट्रेसफोरनि गेजेराव बबे एक्ट्रेसखौ जेनेबा सिस्टारा साबसिन मोनो जेनेबा हेलेना दैमारि ना आच्छा ओमफ्राय एक्टरफोरनि गेजेराव लिंसार ना आच्छा दे थेंक इउसै सिस्टार बेबायदिनो नाजालांबाय था आरो ना सिगांथारावनो आङो सिस्टारखौ बरायनानै लाग्रोबाय दा सिस्टारा मा गामिनिफ्राय फैदों आरो मा क्लासाव दङ दासिमाव खोन्थानो हागोन आरो खुलुमबाय आं नामा अजन्ता ब्रह्म आरो आङो बरपेटा रडनिफ्राय फैदों आच्छा दा सिस्टारा बेयावहाय डान्स खालामखानो मोनबाय नामा दा बेयाव पार्टिसिपेट खालामफैनानै मा रोखोम मोन्दों गोसोफ्राव दा आं बिराद मोजां मोन्दों आरो बिराद माने एक्सपिरियेन्स मोन्दों जे बिनिफ्रायबो मोजां खालामनो नाजागोन होननानै दा डान्स लादोंमोन नामा सिस्टारा ओरैनो दायो दासिमाव लागासिनो दङ ना डान्सखौ दा ब्रेक डान्स आरो हिप हप बेबायदिनो गोबांथार दं डान्सफोरनि गेजेराव बबे मोनसेखौ साबसिन मोनो सिस्टारा ओरैनो दा वेकिं डान्स स्टाइल आच्छा बिदिब्ला नाजालांबाय था सिस्टार दा सिङाव दे जाजफोर दङ बे जाजफोरा ओरैनो मा बुंदों जेनेबा जाजफोराथ' मोजां होनदों आरो मोजाङै खालामनो नाजा होनदों आरो सासे माबाया जाजा होनदोंमोन आरोना फेन जाबाय होननानै आच्छा नायनोसै सिस्टार ना बिदिब्ला गोजोननाय थाबाय सिस्टार बेखिनिखौ आंनि चेनेलाव बुंनानै हरनायनि थाखाय आरो थेंक इउसै दा लोगोफोर जोङो बेबायदिनो हिमालय हटेलाव दं आरोना नै जोंना आदा अफ्रिनि अननायावहाय जोङो हटेलावहाय ओंखाम मोनजादों आरो दा ब्रादारा जाहोहरदों जोंखौ मामुलि जायाखै दे गासिबो नै बोरमा बेदरसो नै नायनानै लादो मेलेले आरोना गासिबो
मालाय ब्रादारा लोगोफोरजों रायलायनायाव एसे बिजि आरोना फुरा लोगोफोरजों सिमोन सापुरिनि लोगोफोर हरदों ब्रादारना दा एसे बिजि आरो इयो फनाव माबानिलाय बाबु एकदम निसिमा बिथाङा होखावगासिनो आरोना हाग्रामा ब्रिजनि साहा थांनांगौ जोंना एकदम बर्डार खाथि अब्ला एसेनोसै दिनैनि भिडिअ'खौबो बेयावनो फोजोबनाय नायनो जाबाय हागोन मबाइल दंब्ला दाबाव ओमफ्राय ओरै खालामना मा